Sudo Basumatari Zindabad. Sudo Basumatari Zindabad. Jai Agama Narini. मोनसे हानजा सुलाजों लोगोसे मोनसे मा होनो सावथिंबो हाबाफारि लायो दा बेनि बेलायाव नोंथांमोना मा जोङो नैबे 14 चिरांनि आन्दाराव बियो एसेम्बलि हिसाबै 31 नं माने सिडली समस्ति गोग्लैयो फैबाय थानाय 13 तारिखआव उफ्रा बिसायख'थि जागोन जों बेखौ लानानै लाइमोन बिपिएफनि दैदेननायाव जोङो दिनैहाय बे बाजाराव साउटिंजों लोगोसे रायजो राजाफोरनो हेन्ड स्लिप राननानै जोङो भट बिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों जे जोंनि बिजाथि सुद्द कुमार बसुमतारीखौ गोबां भटजों देरहाहोनांगौ मानोना सुद्द कुमार बसुमतारीया माने सासे गोख्रों दैदेनगिरि बे ओनसोलाव बयजोंबो सिनायजानाय निर्मल कुमार ब्रह्मखौथ' मानसिफ्रा बारा मोनथिया आरो सिनाया थांनाय पिसिडिआरनि समाव बिथाङा एमसिएलए हिसाबै देरहासार जादोंमोन नाथाय बै समाव बिथाङा रायजो राजानि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै बेनिखायनो गावनि समस्तिनि सिमावनो बिथांखौ रायजोफ्रा भट होआ होननानै जों खोनागासिनो दं आरो गावनि जायगायावनो बिथांखौ एक्सेप्ट खालामा दा बेनिखायनो बिथाङा मालाबाबो देरहानाय नङा आरो एज ए केन्डिडेट हिसाबै बिथाङा जोबोर दुरबल खामानि मावनो हाग्रा बेबायदि सासे गोख्रों दैदेनगिरि नङा बेखौ रायजो राजाया मोजाङै सिनाया आरो दिनै लाइमोनफोरा बिपिएफ दलाव लोब लोब ओंखारबोनायनि एकमात्र कारनानो जाबाय जे प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल सरकारा से बोसोराव लाइमोनफोरनो खमैबो 1 लाख साकरि होनानै फोसावदोंमोन बिथांमोना 2020 सननि इलेक्सन स्टाराव बिथांमोना रोखा रोखा लिरदोंमोन जे बोसोरसेयाव जोङो खमैबो 1 लाख जन लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो साकरि होगोन खिन्थु दिनै नोंथांमोना नुबाय जे दिनै बोसोराव 1 लाखनि खोथायाथ' जोबोर गोजाननि बाथ्रा दिनै बिथांमोना बोसोरसेयाव 50 जन 100 जन 10-12 जनबो साकरि होनो हानायनि जि केपासिटि बेखौ खोमानानै लाबाय आसाम सरकारनिफ्रायसो मानसिफोरा साख्रि लागासिनो दं बिटिआर सरकार हिसाबै रावनोबो जोंनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना साकरि होनो हायाखै 2020 सननि फेब्रुवारि दानाव होनाय 22टा डिपार्टमेन्टनि 532 जायफोरा कन्ट्रेक्चुएलाव साख्रि मावनानै दङ बिथांमोना जोंनो अजद होदों दासिमबो बिथांमोननो 5 बोसोर जालांनोसै बिथांमोननि सरकारा थाइसेबो बेथन होनो हायाखै जाहैबाय आरो बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखायबो बे बिटिआर सरकारा इउपिपिएल सरकारा जेबो बेबस्था लायाखै जायनि थाखाय बिटिसि ओनसोलनि गासै 532 एमप्लयिसफोर दङ बिथांमोना दिनैसिमबो बेथन मोननायनिफ्राय बन्सित जानानै दङ लोगोसे बिथांमोननि साकरिखौ माने रेगुलार खालामनो थाखाय बे बिटिआर सरकारा जेबो बेबस्था लायाखै जायनि कारनै गोबां रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना इउपिपिएल दैदेननाय प्रमद बर' बिथां दैदेननाय बे सरकारनि सायाव माने गाज्रि मोननाय दुखु मोननाय फोरमायदों आरो बिपिएफ दोलोआ गोदो माने गोबां हाजार सेंग्रा सिख्लाफोरखौ माने साकरि बाकरि होनो हादोंमोन आरो हाग्रामा महिलारि सारादे सासे गोख्रों दैदेनगिरि बेखौ बयबो फोथायो आरो मोजां मोनो जायनि थाखाय दिनै रोजा रोजा लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बिपिएफ दलाव खामानि मावनो थाखाय हाबफैदों आरो बाहागो लाफैनायखौ नोंथांमोना नुदों आरो सुद्द कुमार बसुमतारीया जोबोद बुरजा माने भटजों बिथाङा नैबे बाइ इलेक्सनाव देरहागोना दिनै रोखा जाखाबाय थांनाय मैयाहाय इउपिपिएलनि सासे मिथिसालनि रंगल बर'आ बिक्रम दैमारि लोगोसे हाग्रामा महिला आगोलाव दं माखासे खोथा बुंदों बिनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो गोसो रंगल बर'आ जा खोथा बुंदों आङो बेखौ मोजाङै नायाखै खोनासङाखैबो आरो बियो बेबायदिनो माखासे जुक्तिगि खोथाफोरखौ सम सम बुंबाय थाखाय बे खुनु गोदान बाथ्रा नङा माने जाय खोथाया नंखाय जाय खोथाया खुनु माने सैथोनि सायाव बेस गैया बेबायदि जाला माला खोथा बुंनायखौ जों नाया आरो खोनासङाबो आरो रायजो राजायाबो बिदिखौ गनायखाया दा बेनिखायनो आं सानो बेबायदि बेसलेस खोथा बुंनायनि सायाव आं रिप्लाइ होनांगौ होननानै आं सानाखै